আপনি ভাল পায় ভাল পায় তো সেইবুলি এই বেয়া কাম করছে नै माथो आंनाबो केमेरा माथो ब्लार जोंला बायदों माथो दिनैलाय माथो मोजां नुवाखै माथो ब्रा दिनैलाय बोरैबा सोमखेखेसो नुला बायदों माथो केमेरायासो गाज्रि जाबाय नामा ब्रा फाग्लासो जाबाय नामा केमेरायालाय स' नैबे नुनाय जाथाया उदालगुरि टाउन अफ प्रेसिडेन्ट अरुण बरुवा आरो प्राइमारिखौथ' बुङाबाबो जासिगोन प्राइमारिया मा प्राइमारि उदालगुरि टाउननि प्रेसिडेन्टआ मा हान्जानि नैबेखौ मोनथिखासिगोन आरो बुङाबाबो जासिगोन नैबेफोरखौलाय मा होनो स' नैबे जाथाया मा जाथायमोन नैबेखौथ' क्लिप्सखौ खोनाखाबाय मा जानायनि जाहोनाव बिथाङा हमजादों स' रायजोफोरजों देखा देखि स्पटआव मोननानै एसे मेमब्रे जानाय जाबाय आरो मानसिया बिबोनां सोमोन्दोनि सासे गावनि बिबोनां सोमोन्दोनि सासे माबाजों एसे माबालायदोंमोन आरो नै बिदियाव स्पटआव हमजानानै एसे रायजोफोरजों दुम जाबाय होनदों एसे आरि जाबाय ओंखायनो आरो नैबिदि गिदिर गोलाव मानसिफोरानो नैबिदि देखायलांबाय थायो उन्दै उनला बै गोरलै गोरलामफ्राबो नै बिसोरखौ नुनानै सोमजियो आरो नै बेफोरखौथ' आरो नैफोरबायदि बिबानाव प्रेसिडेन्ट बिबानाव दोनाबाबो जायो आंनि मथे आरो बिबानखौ एंग्लाय होनांगौ गुबुननो होनांगौ लासिं सिं जायो नैबिदि आनरेसपेक्टेबोल मानसिफोरखौ बिदियाव बिबानाव दोननानै लाब गैया आरो सनमान हानि मानसिफोरखौ आरो केरेक्टारलेस मानसिफोरखौ नैबिदियाव दोननानैबो लाब गैया आंनि मथे आरो जों बुंनायजोंबो जाजोबा गोरों गोराफोरनि बाथ्राफोरा आलाग जोंफोर जग्ल' जथ' मानसिफोरनि बुंनायफोराबो एसे आलादा रोखोमनि जायो नालाय स' मैयासो आरो फिन जाथाय मोनसे जोंनि बड' वेलफेयार एस'सियेसन बेंगलरनि बड' वेलफेयार एस'सियेसना सानै बिदा बिनानाव जाफ्लानाय नै बिसोर सानैखौबो हमनाय जाहैदों टंला उदालगुरिनि आरो हिन्जावा चिरां डिस्ट्रिक्टनि रानिपुर सालबारि होननायनि बियो नोंथांमोन दा बिसोरो गावसोरनि खोन्थानाय मथेबा सानैजों बिदा बिनानाव सोमोन्दोसो जोंहा मोजां मोनलायनाय गैया जोंनि गेजेराव जोङो खामानि मावनो फैदों सिगांग्रो बिथांमोनहा गुवाहाटीयाव खामानि मावोमोन बेनिफ्राय बिदि बिदा बिनानाव सोमोन्दो लिंलायनानै दिनै बेंगलरसिम खामानि मावनो होननानै फैदों जाहैबाय 27 तारिखआव हमनो मोननाय जादों बिसोरखौ रबिबार बाराय दा बिथांमोनखौ सावरायनायनि गेजेरजों न' फारसे दैथायहरनाय जासिगोन बिथांमोनहा सानैहाबो गथ' दंखायो हाबा जानाय हौवाहा 4 दाननि फिसा दङ गथ' उन्दै आरो नैबेहा 8 बोसोरनि गथ' दं बेहाबो हिनजावहाबो दा जोबोद दुखुनांथाव रायजोफोर बेफोरबायदि जाथाया जालायबाय थायो दा जों बिनिखायनो बेफोरबायदि जाथायफोरखौ जोङो ससियेल मिडियायाव शेयार खालामनाय जाबाय मानो होननानै बुंब्ला दिनै मिथिसारो बेंगलराव स्ट्रिक्टलि खालामो होननानै नै बिसोरो माने असे बिदा बिनानाव हिसाबै माने सायाव देखायदोंमोन आरो सिङाव नै बिदिनो जानला मोनला लिलिमाइ दंमोन मा लिलिमाइ आरो नैफोरखौबो आरो बुङाबाबो मिथिखायो नङा होमबा आरो मानि थाखाय नैबिदि स्पटआव सोर हमनो हाखो जोंनि बड' वेलफेयार एस'सियेसननि बड' ससाइटिया बेंगलरना हमनो हाबाय दा बिसोरो गोबां रोखोमनि गोबां थगायनानै गोबां किसिमनि खोथा बुंनानै थगायना दोन्दोंमोन आरोखि जोङो बिदा बिनानाव असे जोङो जयैनो खामानि मावनो फैदों जोङो गुवाहाटीनिफ्राय फैनाया बारा बावाखै होननानै नैबायदि फोरमायदोंमोन आरोखि नैबायदिखौ बिसास खालामनानै जिहेथु रावबो जेबो सानलायालासिनो जेबो एक्सन लायाखैमोन जाहाथे दाख्लैबावैसो मैया हराव स्पटआव मोननानै बिदा बिनानावनि सोमोन्दोआ माने एसे आलाग टाइपनिमोन आरो नैबेखौ हमना मोननानै एसे दुम जानाय जाबाय आरोखि आरो न' फारसे फाथायहरनाय जाबाय आरो साननो गोनां बाथ्रा हिनजावा जाहैबाय चिरांनि आरो हौवाया जाहैबाय बै उदालगुरि टंलानि आरो गैया बिदा फंबाय नङा असे थैनि नङा माबायदि बिदा बिनानाव जालायखो बिसोरलाय आरो हिनजावाबो गथ' गथाय दंखायोनो आरो हौवायाबो 4 मास दान मोनब्रै जानाय फिसाजो सासे दङ स' जोबोद लाजिथावना आरो आंनि साननायाव थगायनाया मोनसे बिराद गिदिर गुनालै थगायनानै मालाबा उथ्रिसारनो हाया
आरो मालाबाबो देरहाया थगायग्रा मानसिफ्रा मालाबाबो जिबनाव साक्सेसफुल जानो हाया जों साफा सानैखौसो थगायगोन इसोरखौ गोजौनि उपरालाखौथ' मालाबाबो थगायनो हाया आरो सानसे नङा सानसे नै बिदिनो हमजागोन नङा होमबा आरो हमजाखागोन नै बिदि दाय मावनानै आरो सानबेसे खारना थानो नङा होमबा सानसे नङा सानसे मालायनि खुगा बैनि खुगा बेरफ्रुखायो नङा होमबा आरो बेसेबां दिन थगायना थानो हानो नङा होमबा थगायनाया मोनसे बिराद देरसिन गुना दै आंनि मोनदांथियाव जाहाथे थगायनानै रावबो जिबनाव साक्सेसफुल जानो हायाखै रावबो गेदेर मानसि जायाखै रावबो देरहाया आरो जेबो फोलानो हाया थगायनाया सानसेबाबो हमजाखायो स' गोबां थगायबाय बिदा बिनानाव सोमोन्दो लेंफ्लानानै मोनसे रुमावनो ज' थाफ्लानानै स' बिसोरो आरो बिदा फंबायखौ सिनायोना नै बिसोरनि बिमा बिफाखौ बिसोरो सिनायलायो नैबेयाव हमजानाय जाबाय आरोखि नोंबा कुन लांका हिन्जावा कुन लांकानि हौ चिरांनि आरो नैबे मानसिया आरो नैबे उदालगुरि जोंनि टंलानि खाथिनिनो होनजायो स' जोबोद लाजिथावना थगायनानै सानबेसे माबा माबि जालायनो नङा होमबा स' हमजाबाय मैयासो जिहेथु न'आव थिनहरफिनजाबाय बिसोरो न'खर गोनांखा मानसिफ्रानो नै बिदि खारनानै थगायनानै मोनसे रुमावनो थाहैदोंमोन आरो गुवाहाटियावनो ज' खामानि मावलायदोंमोननो फैसा बांसिन नांगौ जानानै आरो माबा माबि नै बिदिनो खेलायनो थाखाय मोनलायनो थाखाय बिसोरो बेंगलर फारसे होलांबाय आरोखि सिरि सिरि स' रावबो गैया रावबो नुवा बिराद गोजान जायगायाव खारबोबाय जोङो दा अपेनाव जोंहा माबा माबि नैफोरनो आरो दा डाइरेक्टखौथ' आं बुंला नङा होमबा स' बिदिनि थाखायनो बिसोरो खारलांदोंमोन आसाम गुवाहाटिनिफ्राय गुवाहाटियाव ज' खामानि मावोमोन होनना बुंदों आरो गावनो फोरमायदों गावनि खुगाजोंनो संगितायाबो आरो नैबे लांखारग्रा जिथु देगारसिंआबो फोरमायदों आरो हमनानै थिनहरबाय जोंनि बड' वेलफेयार एस'सियेसन बर' ससाइटिया बेंगलरना जोबोद रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय स' आरो मोनसे खोथा दे गाइस नैबेयाव जोंनि बड' वेलफेयार एस'सियेसन बड' ससाइटिया बेंगलरना भिडिअखौ हाजासे भाइरेल खालामबो होनना बुङो आरो जोंनि अनगा रावबो होनो मोननाय नङाबो होनना बुङो आरोना स' नै बिदिथ' नङा बाथ्राया बड' वेलफेयार एस'सियेसननिसो मोनसे गुरै खावलायनाय जाहाथे भिडिअफ्रा शेयार जानानै दद्रयो नैबेसो स' नोंसिनि बेसेबांखिनि फल'वार्स थायो नोंसिनि बेसेबां भिउवार्स थायो नैफोरखौ नायगोनब्रा स' गुबुनफोराबो जेरै हगारो गावसोरनि भिउवार्सनि सायाव सोनारो नङा होमबा स' नोंसोरनिखौल' नायजोबगोन नैबेथ' नङाना बाथ्राया स' नैबेयाव गाज्रि मोननाय खुनु लाब गैया खिन्थु जायानो जाथों जियानो जाथों नैबेयाव नोंबाबो भिडिअ होयो आंबाबो भिडिअ होयो नैबेखौ हगारनो हागोन नैयाव आरो आंनि थाखाय माने नो कमप्रमाइस जियानो जाथों गाज्रिया गाज्रिखा नैबेखौ भाइरेल खालामनांगौसो आंनि मथे आरो नैबिदिखौ जोंनि हगारनायखौ रावबो हगारनो मोना होननानै रावबो बुंनो हाया नोंहाबो मोन्थाय गैया आंहाबो मोन्थाय गैया आं हगारनायखौबो गुबुना हगारनांगोन आरो नों हगारनायखौबो गुबुना हगारनांगोन नैबेयाव आरो मा बेलाय हिंसा थेला नङा होमबा स' नोंबो भिडिअ बानायदों जोबोद मोजांनि बाथ्रा नैबिदि गाज्रि आखुखौ जाहाथे पुरा भाइरेल खालामना होनांगौ माने जाहाथे गुबुनाबो दद्रयो आरोखि स' नैबेखौ गाज्रि मोनना लाब गैया दै बर' एस'सियेसन वेलफेयार ससाइटिनि जियानो जायाथों माने आरो जिखुनु इउटुबारफोरानो जाथों फेसबुक ससियेल वार्कार नालाय ससियेल वार्कार जों गासैबो ससियेल वार्कार नों हगारदों बै हगारदों बेबायदि खोथा नङा नैबिदि गाज्रि लंफटफोरखौ टटेल भाइरेल खालामनांगौ नैबेयाव नोंनि भिडिअ आंनि भिडिअ होननाय आं नैबे मोनसे सोदोबखौ आङो नोगोद गाज्रि मोनखायो स' एकदमबारे गिदिर नाम लिरना होना बड' एस'सियेसन ससाइटियासो हमनाय होननानै होमबासो नाम थागोन नाम थाथारनायखौ नांगौबा आरो जोंथ' नाम मख'खायो इउटुबारफोरा बड' एस'सियेसन वेलफेयार बड' ससाइटियासो नैबिदि गाज्रि खामानि गाज्रि जाथायाव लिप्त गोनां मानसिफोरखौ हमनानै हरदों दै आरोबा जोंनि मानबायदा एक्स एन डि पि फोराबो बायसान्सआव हमबा जोङो एक्स एन डि पि नि जोङो नामखौ मख'खायो एक्स एन डि आव हमदोंबा एक्स एन डि पि आ हमदोंबा एक्स एन डि पि खौ जों नाम मख'खायो आरो आबसुआ हमदोंबा आबसुखौ नाम मख'खायो आरो जिखुनु ससाइटियानो हमाथों मानो नैबेखौ जोङो नाम मख'खानासो जोङो नामखौ सिगां गुबै बुंग्रोनानैसो जोङो भिडिअखौ बानायखानाय जायो माने नोंसोरनि नामाबो थाथों आरो जेनेबा
आरो नैबेखौ रावबो हगारनो मोना नैबे हगारनो मोना दा आं हगारलायबाय आरो गुबुनाबो हगारदों आरो आंनिबो सिगाङाव गोबां मानसिफोरा हगारदों दै दा आंखौ डाइरेक्ट बुंनो नाङा आङो आंनिबो सिगाङाव गोबां मानसिफोराबो हगारदों खिन्थु नैबे भिडिअखौ आरो दा आंखौ डाइरेक्ट प्रेस खालामना आंखौ थांखिनानै बुंनाबो आंखौ जेबो फैलानो हाया आं डाइरेक्ट बुंखायो आंनिबो सिगाङाव गोबां मानसिफोरा हगारखांबाय स' बेबायदि गाज्रि भिडिअखौ भाइरेल खालामनासो होनांगौ रावबो हगारनो मोना होनना बुंनाय मोनसे टारगेट थानो नाङा बे मिनिंलेस आं डाइरेक्ट बुंखायो बे मिनिंलेस रावबो नोंनि खोथाखौ गनाया आरो नों जुदि दम दङ नोंसोर दम दंबा नैबिदि हगारनायफोरखौ जोंनिबो सिगां हगारनायफोरखौ एक्सन लाना देखाय नोंसोरो जोंनिबो सिगां हगारनायफोरखौ एफा जुदि दम दङ रावबो जोंनि भिडिअखौ हगारनो मोना होननायनि उनाव जुदि सोरबाफोर हगारदों मा सोरबाफोर हगारनो दा साब्रै साबा आं नुबाय हगारनाय नैबिसोरखौ एक्सन लाना देखाय बिराद जुदि दम दङ जोंनि भिडिअखौ रावबो हगारनो मोना होनना बुंनाय जुदि स' आङो ब्लगखौ बारा गोलाव फोलावदोला स' मिनि थेंक्स बेंगलर बड' ससाइटिनिसिम रोजा रोजा साबायखर मान बावहरनाय थाबाय जाहाथे नैसोरखौ थिनहरफिननायनि थाखाय आरो जोंना नैबिदिनो खौसेथि थानाया गोनांथि बर' हारिया जेब्लायबो जोंना नैबिदि जुक्ति सिस्टेमेटिक हिसाबै सोलिलांबाय थायोबा जोङो गोजोन संसारखौ जालांबाय थानो हागोन आरो जाहाथे नैबिदि खारलान समस्याबादिफोरखौ नोंथांमोना सल्भ खालामो आरो सल्भ खालामगासिनो सल्भ खालामलांबाय थागोन जाहाथे इयुनसिम नैबेखौ आङो गुरै खावलायनाय थाबाय जाहाथे नैबिदि खारलानफोरखौबो आरो माबा माबि नैबिदि फानग्रा आरिग्रा माबाफोरखौबो जाहाथे नैबिदि स्पटआव मोनोबा हमनांगौ आरो रेकर्ड मोनोबा नैबिदि नागिरनानै न' फारसे थिनहरफिनगोन नैखौ आङो गोजोन हामलायथि बावहरबाय नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय थाबाय स' दिनैनि भिडिअखौ आङो नैसिमाव दोनथ'नाय जासिगोन जय हिन्द जय भारत बन्दे मातरम जय बर' हारिनि बाय बाय